आं दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय फोसावगिरि नेहाथारि महरै गासै बाथौआरि रायजो राजा आरो गुबुन गुबुन धोरोमाव बारस्लायना थानाय बर' फिसाफोरखौ आखाइ खबजबनानै खावलायनो नागिरदों। फैगोन जेनेरेल सेन्सासआ फैयै फैयै खाथियाव सफैबाय। अफिसियेल प्रसेसआ गाबोन 2 आगस्तनिफ्राय जागायसिगोन आरो एनुमिनेटरफ्रा फैगोन 17 आगस्तनिफ्राय न' हाबनानै सेन्सासखौ खालामसिगोन। बेनिखायनो आं गासै बर' रायजो राजाखौ बर'नि इयुन थामोनथाखौ रैखा खालामनो थाखाय आरो इयुनाव बर'लेण्डखौ आबुङै सोरजिनो हानायनि थाखाय बे खाथिराव आइ आफा रायजो राजा बयखौबो गावबागाव न'खरनि अनजिमाखौ मोजाङै जाहाथे लिरना हरनो हायो बेखौ आं खावलायदों। आरो गावनि न'खरनि खुरमा बाहागि बिदा फंबाया सोरबा इंलेण्ड आमेरिका फ्रान्स जार्मान जापान इटालि नरवे सुइडेन डेनमार्क जेरावखि थाहैया मानो खुरमा बाहागिया जाहाथे गावनि न'खरनि अनजिमाजों सोदेरनानै हरफायो बर'नि अनजिमाखौ जाहाथे जों गेहेर खालामनो हायो बेखौ आं खावलायदों। आरो लोगोसे धोरोमनि खोलोमाव 7 नम्बर खोलोमाव धोरोमनि बाथ्रा फैगोन। बेवहाय जाहाथे जों मोनसे समाव बयबो बाथौआरिमोन, गतिके जाय जिखि धोरोमावनो थाया मानो धोरोमखौ जों बयबो बर'फ्रा बाथौआरि होननानै जाहाथे सिनायथि होनो हायो, बाथौआरिनि अनजिमा जाहाथे बुरजा गेहेर जायो बेखौ खावलायदों। बेखौ जाहाथे लिरना हरो। आरो आं रावखौबो गुबुन धोरोमाव बारस्लायनानै थानाय बर'फोरखौ बाथौआरि जाफिननांगौ होननानै बुङाखै बा बुंनोबो नागिराखै। नोंथांमोना जेरावखि थाया मानो थाबाय था, नोंथांमोननि खोथा। नाथाय जाथिनि खाथिराव आरो हारिनि थामोनथानि खाथिराव जाहाथे नोंथांमोनहा बाथौआरि हिसाबै बा बाथौआरि होननानै जाहाथे धोरोमनि खोलोमाव लिरनानै हरो बेखौनो आं खावलायदों। आइफोर आफाफोर नोंथांमोना जाहाथे गोरोन्थि बुजिनो नाङा। नोंथांमोना जिखि धोरोमाव थानो हागोन, थाबाय था, खोथा गैया, जोंहा बेवहाय बुंनो गोनां गैया। नाथाय बर' हिसाबै जों जाहाथे जोंनि धोरोमखौ बाथौ होननानै खिन्थाहरनो हायो। आरो बे बाथ्रायाव जाहाथे जों रावबो गोनो गोथो जाहाथे जाया आं बेखौनो आइ आफा रायजो राजाखौ खावलायदों। बयनिबो खाथियाव आं गोसो गोरबोजों खावलायबाय नोंथांमोना जाहाथे गोरोन्थि साननो नाङा। जों जाहाथे बे सेन्सासआव थांनाय 2011आव जेरैबायदि थाखानाय अनजिमाया जेरैहाय 2,85,000 खम जादों बेबायदि जाहाथे जाया। बे खेबाव जाहाथे जोंनि संख्याखौ गेहेर देखायनो हायो, खिन्थानो हायो। बेबायदियै जाहाथे नोंथांमोना बयबो साग्रिदै एनुमिनेटरफोरनो मोजाङै जाहाथे लिरना हरहोनो हायो बेखौनो आं गोरबोजों दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खावलायबाय।